फैदो न'आव फैदो रावबो गैया नोंलाय मिथिखायो दं जोंनि न'आव सोर दोङो बाबायाबो गाबबाय थायो ब्लेंकेटखौसो मोनायाव उन्दुनायाव बांख्रबनानै उन्दुबाय थायो गाबबाय थायो ब्लेंकेटखौनो मामा मामा होननानै गाबबाय थायो फैदो नों माइनाव फैदो गासिबो जि दुखु होबाय नोंखौ बेखौ निमा होनानै नों फैफिनदो माइनाव फैफिनदो माइनाव फैफिनदो गैयाबादि मोनखोमानो आंनि बे जिउआ माइनाव नों फैफिनदो नोंलाय मिथिखायो न' जोंनि न'आवलाय सोर दङ माइनाव आं नोंखौ बेसेबां दुखु होबायबाबो नों आंनि दुखु होनायखौ नों बावगारनानै निमा होनानै नों आंनियाव न'आव फैफिनदो माइनाव बाबायाबो रहान बाबायाबो गाबबाय थायो नोंनि थाखायनो बियो उन्दुनाय समावबो ब्लेंकेटखौसो बांख्रबनानै मामा मामा होननानै उन्दुयो नों फैदो माइनाव फैदो आरो एसेबां दुखु होबावनो नों गावगायनि गथ'खौलाय फैदो नोङो माइनाव फैदो नोङो बेसेबां दुखु जाबाय थादो नोंनि फिसालाया फैदो नोङो माइनाव फैफिनदो नोङो फैदो माइनाव फैदो नोङो फैफिनदो माइनाव नोंनिनो खोथा सानै सानैनो मोदै बोहैयो दाबोनो क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.